आइयो हाबाब सोर सेंग्रा बेलाय मेगनाव ससमा खर'आव थफसिंलायलायनाय देरलालालाय नै सोर जाखो नों Yes. आयु एसे खाथियाव लिंहरदोगोनहाय नै सोर जाखो नों No. 1, 2. On my hand, 2. आयु मा अमा हान्थुसि बेलाय जोंनाव मा हान्थु गैया 1, 2, 3. Burma going to 3. आयु मा बोरमा गुन्थुथ्रिसि बेलाय बोरमा गुन्थुथ्रिलाय गोथां बोरमाबा हाखाना मोनबाय बायसै 1, 2, 3, 4. On my go 4. मा अमा गुफुरसि बेलाय जोंनाव अमा गुफुर गैया नै सोर जाखो नोङो नों बिनाय बिनायखौ आं जाहोनो हाया माजों गैया Randall. ए रिदाव लोगोसो नोङो Yeah. आइयो हाबाब सोर सेंग्रा बेलाय मेगनाव ससमा खर'आव थफसिंलायलायनाय देरलालालाय नै सोर जाखो नों Yes. आयु एसे खाथियाव लिंहरदोगोनहाय नै सोर जाखो नों No. 1, 2. On my hand, 2. आयु मा अमा हान्थुसि बेलाय जोंनाव मा हान्थु गैया 1, 2, 3. Burma going to 3. आयु मा बोरमा गुन्थुथ्रिसि बेलाय बोरमा गुन्थुथ्रिलाय गोथां बोरमाबा हाखाना मोनबाय बायसै 1, 2, 3, 4. On my go 4. मा अमा गुफुरसि बेलाय जोंनाव अमा गुफुर गैया नै सोर जाखो नोङो नों बिनाय बिनायखौ आं जाहोनो हाया माजों गैया Randall. ए रिदाव लोगोसो नोङो Yeah.